हेलो लोगोफोर आंनि मुङा मैखोम बसुमतारी आरो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बे बड' स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआव नोंथाङा मिथिगोन जे गावनि YouTube चेनेलखौ माबोरैहाय भेरिफाइ खालामो आरो मानो खालामनांगौ। आङो स्टेप बाय स्टेप खिन्थागोन। भिडिअआ इन्टारेस्टिं जागोन, जोबजासिम नायलां। भेरिफाइ खालामनो थाखाय नोंथांनाव मबाइल नाम्बार थानांगोन, जाय मबाइल नाम्बाराव OTP फैगोन। आं खिन्थागोन स्टेप बाय स्टेप, नोंथाङा भिडिअखौ नायलांबाय था। आरो दाबो जुदि नोंथाङा YouTube चेनेल क्रिएट खालामाखै आरो क्रिएट खालामनानै नोंथाङा जुदि गावनि चेनेलखौ कास्टमाइज खालामाखै, अप्टिमाइज खालामाखै, अब्ला बोरै खालामनांगौ आं सिगाङाव मोनसे भिडिअ बानायदों, नोंथाङा चेक खालामनो हागोन। अब्ला मिथिना लाग्रोनि जे जों मानि थाखाय भेरिफाइ खालामनांगौ। भेरिफाइ खालामोब्ला नोंथाङा नोंथांनि भिडिअआव गोसोबायदि कास्टम थाम्बनेल बानायनानै दोननो हागोन आरो लाइभ स्ट्रिमिं खालामनो हागोन आरो गोलाव गोलाव भिडिअ नोङो आपल'ड खालामनो हागोन। आरो बेल' नङा लोगोफोर, इउटिउबाबो सानगोन जे बिथाङा प्रफेसनेल इउटिउबार जानो नागिरदों होननानै इउटिउबाबो नोंखौ गनायनानै लागोन। अके, आरो बिराद बिदिनो बायदिसिना नोंनि फायदा इउटिउब चेनेलखौ भेरिफाइ खालामोब्ला, आरो भेरिफाइ खालामनानै लाथारनांगौ। आङो मबाइल स्क्रिनाव खिन्थागोन स्टेप बाय स्टेप, नोंथाङा फल' खालामबानो जाबाय। अब्ला फैदो, टाइमखौ बरबाद खालामालासिनो आं नोंथांमोननो खिन्थानोसै। मबाइल स्क्रिनाव ओमफ्राय आङो क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामबाय। बेहाय नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थादो। क्रोम ब्राउजार अपेन खालामखांनायनि उनाव बे इउटिउबाव क्लिक खालामगोन। ओमफ्राय आं जा चेनेलखौ भेरिफाइ खालामगोन बे चेनेलखौ आङो लगिन जानानै थाखाबाय। ओमफ्राय गोजौनि थ्रि डटआव थुदो, ओमफ्राय डेस्कटप साइडआव टिक खालामदो। ओमफ्राय बेबायदि इन्टारफेस फैबाय नोंथांनाव। दानिया नोंथाङा नोंथांनि प्रफाइलाव क्लिक खालामनानै गाहायाव सेटिंनि अप्सनाव थुदो। एसे स्क्रल डाउन खालामदो, सेटिंनि अप्सन मोनगोन। नैबेहाय दंना सेटिंनि अप्सन, बे सेटिंआव क्लिक खालामदो नोंथाङा। ओमफ्राय बेबायदि इन्टारफेस फैगोन नोंथांनाव। ओमफ्राय दानिया नोंनि चेनेलनि नामनि गाहायाव चेनेल स्टेटास एन्ड फिचार्स, बेहाय नोंथाङा क्लिक खालामगोन। बे दानि गोदान स्टुडिअ बेटायाव नोंथाङा दा क्लासिक भार्जनाव नुनो मोनगोन। सिगांनि क्लासिक भार्जनाव एसे सहसमोन, इजिमोन इउटिउब चेनेल भेरिफाइ खालामनाय, बेफोरबायदि बायदिसिना चेक खालामनायफ्राव। ओमफ्राय दानिया दा इउटिउब बेटा स्टुडिअ फैनायनिफ्राय नोंथांमोना एसे कनफिउज जानो हागौ। अब्लाबो आं नोंथांमोननो खिन्थागोन, नोंथाङा मोजाङै नायलांबाय थाबानो जाबाय। अब्ला बेयाव सिगांनि क्लासिक भार्जना बेयाव एसे अपेन जाबाय, भेरिफाइ खालामनो थाखाय बेबायदि इन्टारफेस फैबाय। ओमफ्राय दानिया नोंथाङा बेयाव कपिराइट स्टेटासबो चेक खालामनो हागोन, कमिउनिटि गाइडलाइन्सबो चेक खालामनो हागोन। दानिया नोंथाङा भेरिफाइ खालामनांगौ होमबा बे नोंनि नामनि गाहायाव भेरिफाइ दङ, बेयाव टिक खालामदो। ओमफ्राय बेयाव टिक खालामनायनि उनाव नैबेहाय नुगोन नोंथाङा सेलेक्ट इयर कान्ट्रि, बेयाव इन्डियाआवनो दोनदो, बेखौ इन्डियाआवनो थानो हो। ओमफ्राय दानिया गाहायाव टेक्स मि दा भेरिफिकेसन क'डआव नोंथाङा क्लिक खालामदो। बेहाय गाहायाव टिक मार्क होनानै, ओमफ्राय गाहायाव फैबावदो, बेयाव नोंनि मबाइल नाम्बारखौ बेयाव होनांगोन। अके, थ' बेयाव मबाइल नाम्बारखौ क्लिक खालामनोसै। अब्ला आं बेहाय मबाइल नाम्बारखौ होबाय। ओमफ्राय आङो दा गाहायाव साबमिटआव क्लिक खालामनानै होगोन। साबमिटआव क्लिक खालामनायनि उनाव मबाइल नाम्बाराव OTP फैगोन। बे OTP भेरिफिकेसन क'डखौ 6 डिजिटनि OTPखौ बेहाय क्लिक खालामनानै होनांगोन। अके, आं OTPखौ बेयाव होबाय। ओमफ्राय दानिया बेखौ साबमिट खालामनानै आं होगोन। ओमफ्राय दानिया नै साबमिट खालामनाय लोगो लोगो बेयाव बुंदों भेरिफाइड, कंग्रेचुलेसन्स इयर इउटिउब एकाउन्ट इज नाउ भेरिफाइड। अके, नोंनि इउटिउब चेनेला भेरिफाइ जाबाय। दानिया नैबे गाहायाव कन्टिनिउआव क्लिक खालामनानै होदो। ओमफ्राय नायदो, नैबे दहाय बेयाव भेरिफाइड लिरनाय दंमोन, ब्लु मार्क दंमोन, दाना राइट सिन जाबाय। ओमफ्राय बेयाव भेरिफाइड, बेयाव नोंथाङा भेरिफाइड नुनो मोनबाय। अके, अब्ला नोंथाङा मिथिबाय जानो हागौ गावनि चेनेलखौ माबोरैहाय भेरिफाइ खालामो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो। आरो नोंथाङा जुदि बेबायदि इनफरमेटिभ भिडिअ नायबाय थानो सानदों, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, आंखौ सापर्ट खालाम आरो बेलनि नटिफिकेसनखौबो दाबायनानै दोन, जाहाथे नोंथाङा आं मोनफ्रोमबो भिडिअ आपल'ड खालामबा नोंथाङा मोननो हानाय बायदि। थ' लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव। दिनैनि थाखाय एसेयावनो गोजोन्थों।